खुलुमबाय गिबियावनो सोरजिथा क्रिएटिभिटी चेनेलाव बरायनायजों लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बावहरनाय जालायबाय। दिनै 11 एप्रिल 2025 मायथाइ 2025 मायथाइनि मेट्रिक रिजाल्टखौ अदेबानि SSLC रिजाल्टखौ दिनैहाय होगोन होननानै आसामनि सोलोंथाइ मन्थ्रि डक्टर रनज पेगु बिथाङा गावनि फेसबुक पेजनि गेजेरजों दाबावैसो फोसावनानै होनाय जाबाय। मिथिनो मोननाय बायदिब्ला 10:30 फुंनि मेट्रिक रिजाल्टखौ आबुङै फोसावनानै होनाय जागोन। दा नैबे चेनेलनि गेजेरजों दायो मोनसे खोथानि सायाव फोरमायनो लालायबाय। APP अदेबानि अल्टारनेटिभ पार्टी अफ बड'लेण्ड डक्टर अनजलि दैमारि बिथांनि दैदेननायाव मैया हरिसिङा ब्लक कमिटि APB खौ बिथांमोनहा दाफुंनानै लाबाय होननानै खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायदों। लोगोसे खौरां बिजोंनि खौरांगिरि बिथांमोनहा सोंथि सोंनायाव डक्टर अनजलि दैमारि बिथाङा बुंथिनानै होनाय बायदिब्ला थारैनो APP नि थांखिफोरा गुबैयै BTC आव दायो जोंहा जोंनि खुंथाय गोहो दंमोनब्लाबो बा गाव खुंनो हानाय गोहो दंमोनब्लाबो दायो बे पावारफोरा मोनफा मोनफा जोबनायनि लामायाव बेखौ हमथानाय लोगोसेनो गावनि हायावनो थानानै गावनि मोनथाय जेराव 6 सिडिउलखौ हरदोंमोनब्लाबो नाथाय बे 6 सिडिउलखौ गुबुन बबेबा दाबसे जायगानिफ्राय सामलायहरनाय बेखौ गैया खालामनाय लोगोसेनो BTR गोजोन गोरोबथानि जायनाखि बिगोमा अदेबानि जायफोरा गोजोन गोरोबथा खालामदों बे गोजोन गोरोबथा खालामग्रा बिथांमोनहानो दैदेनगिरिफोरानो दायो जेलाव थानाय बिथांमोनखौ जेलनिफ्राय उदां खालामनाय लोगोसेनो BTC बा BTR ओनसोलाव अरायथा गोजोन दाफुंनांगौनि थाखाय बा गोजोनखौ अरायथा लाखिनांगौनि थाखाय बिथांमोना खामानि मावगोन होननानै खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायनानै होनायखौ नुनो मोननाय जादों। बेजों लोगोसेनो डक्टर अनजलि दैमारि बिथाङा खौरां बिजोंफोरनि गेजेराव मा बाथ्रा बुंबावदों जोङो नैबे भिडिअ क्लिप्सखौ नायबानो रोखा जागोन। गोलाव सम बर' हारि हिसाबै जुजिनायनि सोमावसारनायनि जि फिथाइ मोननाय बे फिथाइ मोननाया दिनै जोंनि आखाइनिफ्राय थांनायनि लामायाव जों गावखौ खुंनो मोननायनि जि मोन्थाय जों मोनदोंमोन बे दिनै जोंनि आखाइनिफ्राय लासै लासै थांनायनि लामायाव बेवहाय बेखौ गाबथानो होननानै आरो लोगोसे दिदोम जिथु गोजोन बे दिदोम गोजोनखौ लाबोनो थाखाय जोङो नाजागोन। खारन दा जों जिखिनि नुदों जोंनि सासन बेबस्थाया जुदिव 6 सिडिउलनि गेजेरजों जोंनि आखायाव थानांगौमोन जों गावखौ खुंनो हानायनि जोंनि मोजांनि गाज्रिनि गासैखौबो जों गाव थांखि लानो हानांगौमोन बेबादि जोंनि आखायाव गैया गुबुननिफ्राय दैदेनहरो बेबादिहाय पलिटिकेलि नासयनाया दाबो जोंनियाव दङ जों नुगासिनो बेवहाय बेनिफ्राय उदां खालामनो जोङो नाजागोन आरो लोगोसे जि गोजोन बे गोजोनखौ जों खुगाजोंथ' बुंनानै गोजोनखौ लाबोनो हाया। दा जों नुनो मोनो जे एक्चुवेल जिथु पिस होननानै जों बुंदों जायफोरजों पिस एकर्ड जाबाय बे पिस एकर्ड खालामग्रा बिगोमाफ्रानो दिनै गोजोनथियाव गैया। बेवहाय जों बेखौ लुबैया जे माब्लाबा गोजोन गैया होननानै दुखु मोनदों होननानै माबा मोनसे जाहाथे जोंनियाव आरो जाफिना बेनि थाखाय जोङो नंगुबै गोजोनखौ लाबोनो थाखाय बयखौबो लानानै जों खामानि मावनो नागिरदों। आरो दिनै उदालगुरि जिल्लानि गिबि हरिसिङा समस्तिनि आन्दारावहाय हरिसिङा ब्लक कमिटिखौ दानाय जादों। जोबोद मोजां मोनदों। गोबां माने जुस गोनां सेंग्रा मानसिफोर आरो बेबादिनो गोसो गुदुं रायजोफ्रा बेवहाय कमिटियाव हाबदों बेनि थाखाय जोबोद मोजां मोनदों। जों आसा खालामो जोंनि जा गोदान हान्जा बे APB खौ जोङो गोख्रोङै दैदेनलांनो हागोन। बेखौथ' जोङो 2 एप्रिलनिफ्रायनो बुंनाय जाबोदों जोङो जे मानो दानाय जादों जों बेखौहाय सोरबा दैदेनगिरि सोरबा हान्जाखौ गाज्रि मोननानै बा बिसोरनि बेरेखा जों बेखौ दायाखै। नाथाय जोंहा जि गोलाव सम बर' हारि हिसाबै जुजिनायनि सोमावसारनायनि जि फिथाइ मोननाय बे फिथाइ मोननाया दिनै जोंनि आखाइनिफ्राय थांनायनि लामायाव जों गावखौ खुंनो मोननायनि जि मोन्थाय जों मोनदोंमोन बे दिनै जोंनि आखाइनिफ्राय लासै लासै थांनायनि लामायाव बेवहाय बेखौ गाबथानो होननानै आरो लोगोसे दिदोम जिथु गोजोन बे दिदोम गोजोनखौ लाबोनो थाखाय जोङो नाजागोन। खारन
दा जों जिखिनि नुदों जोंनि सासन बेबस्थाया जुदिव 6 सिड्युलनि गेजेरजों जोंनि आखायाव थानांगौमोन जों गावखौ खुंनो हानायनि जोंनि मोजांनि गाज्रिनि गासैखौबो जों गाव थांखि लानो हानांगौमोन बेबादि जोंनि आखायाव गैया गुबुननिफ्राय दैदेनहरो बेबादिहाय पलिटिकेलि नासयनाया दाबो जोंनियाव दङ जों नुगासिनो बेवहाय बेनिफ्राय उदां खालामनो जोङो नाजागोन आरो लोगोसे जि गोजोन बे गोजोनखौ जों खुगाजोंथ' बुंनानै गोजोनखौ लाबोनो हाया दा जों नुनो मोनो जे एक्चुवेल जिथु पिस होननानै जों बुंदों जायफोरजों पिस एकर्ड जाबाय बे पिस एकर्ड खालामग्रा बिगोमाफ्रानो दिनै गोजोनथियाव गैया बेवहाय जों बेखौ लुबैया जे माब्लाबा गोजोन गैया होननानै दुखु मोनदों होननानै माबा मोनसे जाहाथे जोंनियाव आरो जाफिना बेनि थाखाय जोङो नंगुबै गोजोनखौ लाबोनो थाखाय बयखौबो लानानै जों खामानि मावनो नागिरदों आरो बे हान्जाया गासैबो राव हारिमु धोरोमनि मानसिफोरखौ लानानै जों आवगायगोन आसा खालामो लासै लासै जोंनि बाथ्राफोरखौ जोंनि थांखिफोरखौ रायजोफ्रा बुजि मोनगोन आरो बयबो ज' फैनानै जोंनि अल्टारनेटिभ पार्टि अफ बर'लेण्डआव लोगो लाफैगोन आरो जोङो लोगोसेहै बयबो मा मावलांगोन बेखौहाय सावराय जोङो बयनिबो थाखाय मावलांनो हागोन होननानै मिजिं खालामो बेखौ जों सावरायनाय जाथ'वाखै मोनबेसेयाव होगोन जों बेखौ केबिनेटआव जिरायनानै थांखि लागोन आरो दिनैनि थारिखआव बियो बांद्राय थाब जागोन आरो बुङोब्ला बेवहाय जोङो लासैनो बेखौ थांखि लागोन आरो जेब्ला जों मोनबेसेयाव गेलेगोन थांखि लागोन नोंथांमोननो मिथिहोगोन जे बेखौ बुंखागोन खारन जायफ्रा हान्जायाव दंखायो बिसोरथ' बेखिनिखौ बुंखागोन रावबोथ' आरो मोजां मोनदों होननानै बुंनाय नङा खिन्थु बर'फोरनि गेजेराव 20 बोसोरनि उनाव गोदान मोनसे राजखान्थि हान्जा जोनोम जादों बेथ' जेबो गिदिर बाथ्रा नङा ओंखाय जोंहा डेम'क्रेटिक राइट्स दङ संगठन खालामनानै हान्जा दानानै सुबुं माहारिखौ सिबिनो मोननायनि बयहाबो मोन्थाय दङ आरो बेयावहाय भट बोफ्लेनाय बा हारिखौ लोरबां खालामनायनि बाथ्रायानो फैया खारन दिनै गोबां रायजो राजा दङ जायफ्रा गोनो गोथो जानानै दङ सोरजों थागोन सोरजों मावगोन ओरैबो थांथावा बैजोंबो थांथावा बैजोंबो जों मोनसे अल्टारनेटिभ होनोसो नागिरदों मोनसे बिकल्प जायफ्रा खामानि मावनो गोसो खिन्थु दा थाखानाय हान्जाफ्रावबो थांनो गोसो गैया नेसनेल पार्टिफ्रावबो थांनो गोसो गैया अथ'स' गावनि हारिनि थाखाय मावनो गोसो दङ थ' बेफोरबादिनो जोङो मोनसे बिकल्पसो होनाय जादों होननानै सानो आरो जों जुदि पजिटिभहै नायोब्ला बे जोंनि थाखाय मोजांसो हारिनि थाखाय आरो नेगेटिभहै नायोब्ला एभ्रिथिं इज बेड जुदि जोङो नेगेटिभहै नायोब्ला मोजाङावबो जोङो गाज्रिखौनो नुगोन बेनिखाय अफकर्स जायफ्रा बुंदों बे जोंनि थाखाय मोनसे सिकिउरिटिसो बेवहाय जोंखौ सोरबा होननानै सानदों जे माबा मोनसे गोहो दङ होननानै सानदों बेनिखाय बाथ्रा बुंदों बेवहाय जेसेबां बाथ्रा बुङो बे जोंनि थाखाय प्लास पइन्ट आरो जों रावखौबो गाज्रियै बुंब्लाबो जोङो नेगेटिभहै लायाखै जों बेफोरखौ बोर आरो पजिटिभ हिसाबैसो जोङो नाजावदों